दालांथिंसो थाबायलाबायबोदों नोंथांमोना सोर सोर सामफु दालांखौ नुवाखै नायलांनो हागोन गाइस दायो एसे बेरायलाबायदों आरोना लोगोफोर दं एसे बेरायनो फैदों स' बिदिबा भिडिअखौ गोबाव खालामालासिनो स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांनो हागोन बे दालांखौ सामफु दालां होनो गाइस बिसोर मालाबा फैफेरदोंबा मिथिखागौ जानांगौ नायनो हागोन सामफु बियो दैया दैलाङाव बिराद गिदिर देरो फट' लालागासिनो गाइस बिथांमोना बे दालाङा बोरायसोमोन दासो गोदान बानायबाय आरोना Arma begolah, scan YouTuber tu murah. Mujayan belaken ni bah. Hai, Cina, ter. Ini lamazeng Runi kata tange, jarau tange kesana tange akan ada na. Lang mantar sigen. Nampai tange kamu. Sengkir mana itu? Berai ini sih sama sih kesana ada kau. Ayo pun tangan seberang. Kalau lagu ke tangkang putung hari bunda. Ang nama tangkang putung hari. Orang yang bawa. Acha, namanya tangkang putung hari. Apa satu yang Anda mau nangis salah nangis saja kok sedih main. Nangis ibu posisi cara ke? Ini dialog ni rana huni, belum selesai bang. Nailang guys, ekdom baru thangtar ke bang, hayu sibang tabelangan, jama sijat tabelangan. Tengah railin naik ni deng dia sih. मा जायगानिफ्राय फैदों माबेयाव थांगोन आरो बबेसिम थांगोन बेखौ एसे खोन्थाना होदो रायजोफोर आं खिथानो मोनसे नैबेनि फिसाजोखौ आंनि फिसाला फसायदोंमोन नाथाय आं एसेबो हामजाथाराखै बिनि फिसाजोखौ थारमाने ओरैबायदि आरोना लोगोफोर नै खोनासं खिथानि थारमाने ओरैबायदि जादों गथ'निया आंनि फिसाजोआ एसे महर गोसा नालाय ओमफ्रायो गावखौल' नुखानानै नै लोगोफोर नुखान्दा बेखौ गावखौथ' फिसाला बेबायदि एखे सेम टु सेम गावगाबायदि आंनि फिसाजोआ एसे बुंसाया माने आङो बिफाया माने आंनि फिसाजोखौ लानो नागिरबाय थायो आरोना आङो आरो फिसाजोआ बिनि फिसालाखौ फसाया गोसो स्कुलाबो क्लास मोनसे बेसिक बैसोआ एसे देरसिन आरोना होमबाबो एसे गिदिर गिदिरनासो फोरोंनायनि खोथा नालाय ओंखायनो आं दा फसायाखै ओमफ्रायो नोंथाङा दा मा सानदों मा बुंनो सानदों आं मा बुंबावनो जेबो बुंथ'ला मथा मथि बुंदोंनो आंना बेसो गोमादों मानसियानो